Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। आं गोबां बिजियाव दंमोन बिनि थाखायनो आपडेट लाबोनो हायाखैमोन एन्ड बिनिफ्राय नोंथांमोननि थाखाय SLPRB आ मोनसे बिग आपडेट हगारदों बा रिलिज खालामबाय। बेनो जाबाय नोंथांमोननि कनस्टेबल लेभेलाव आरो बे कनस्टेबलआ सोरनि जों नायगोन A to Z। बेखायनो जोङो मोनसे गोदान नटिस मोनदों, बेयाव क्लिक खालामगोन मानोना गोबां गोनो गोथो जायो कनस्टेबलनि सायाव। दा बेखायनो आं बे भिडिअ खालामबाय जाहाथे बयबो क्लियार जायो। दा SLPRB आ गोदान नटिस होगासिनो दङ। दा बेयावनो नोंथांमोननि कनस्टेबल 200 दङ, बेनिफ्राय हेड कनस्टेबल दङ, बेनिफ्राय SI दङ आरो बे एग्जामा नोंथांमोना 7 जानुवारियाव जादोंमोन। स' गोबां स्पिड खालामदों, प्रसेसा गोबां स्पिड जादों SLPRB आव, बेखायनो गोदान नटिस फैगासिनो दङ। दा एग्जामा जादोंमोन 7 जानुवारियाव, बेनिफ्राय दायो अरेल टेस्ट लासिगोन, भाइभा टेस्ट लासिगोन बिसोरखौहाय एन्ड बे लागोन फेब्रुवारि 5 निफ्राय लागोन। ओंखायनो दिननिफ्राय एडमिट डाउनलड खालामनो हाबाय। स' बेखौ नायोबा नोंथांमोननि कनस्टेबल ABUB आबो जेब्ला डेट जायो अब्ला थाबैनो एडमिटआ होगोन आरो लोगोसे SI नि एडमिटआ थाब फैनो हागौ, SI AB एन्ड UB SI आ। स' बेखायनो नोंथांमोना बयबो रेडि जाबानो जाबाय, मोजाङै मोजां नोंथांमोना फरायबाय थाबानो जाबाय। साडेनलि एग्जाम लानो हागौ, मानोना एग्जाम गोनांखौ थाब एग्जाम कन्डाक्ट खालामगोन, फिजिकेल टेस्टआसो उनाव जायो। स' बेखायनो ABUB फिजिकेल टेस्टआ मेआव जागोन, जुनाव जागोन एन्ड बिनिफ्राय एडमिट कार्डआव नोंथांमोना बेयाव क्लिक खालामबानो अरेल टेस्टनि थाखाय एडमिट मोनगोन। दा बेनो जाबाय एक्स सार्भिसमेन, जायफ्रानोखि एक्स सार्भिसमेन बिथांमोना दाखालि एग्जाम होदोंमोन बिथांमोननि थाखायसो, नर्मेल फ्रेश केन्डिडेटनि थाखाय नङा। आरो जेब्ला फैगोन नोंथांमोना आपडेटखौ मोनगोन। दा बेखौ नायोबा SLPRB आ माखासे प्रसेसआव स्पिड खालामगासिनो दङ। ओंखायनो SI लेभेलनि एडमिटआ थाबैनो फैनो हागौ आरो बिथांमोना एग्जामखौहाय कन्डाक्ट खालामनो हागौ। दा बेनोमोन लोगोफोर नोंथांमोननि थाखाय माखासे आपडेटआ, जे नोंथांमोना गोनो गोथो दाजा। बे जाबाय एक्स सार्भिसनि थाखाय, बेखायनो नोंथांमोना डाउनलड खालामदो जायफ्रा एग्जाम होदोंमोन एन्ड बेनिफ्राय SLPRB आव गोदान अफिसियेल नटिस फैयोबा SI नि बागै नोंथांमोनाहाय मोननो हागोन।